Good morning लोगोफोर मर्निं वाक खालामनो थांदोंमोन मर्निं वाक खालामनानै लामानिफ्राय नै जुथा खुलायनानै लटास बिबारखौ खाना लाबोबाय जों जानो लुबैनानै जानायनानै नायगोन दिनै फार्स्ट टाइम आरोना माबायदि जायो जानायनानै नायनोसै बिदिब्ला दसेनि उनाव लोगो मोनगोन लोगोफोर आं सायबाय थानोसै जों दा नास्ता जानोसै लोगोफोर नै सिराजों गाइखेर सोमनानै जानोसै सिरा होनानै लानोसै गाइखेराव orang hana hani hor ada kayak ini sansi logoफोर ना आंना फिसालाया सिरा गाइखेर ओरैनो नुवाखै ओरै खालाम दे खालामो गोथाव टेस्टि गोथाव लोगोफोर फिसालायाबो रोंबायहाय आंना ब्लग बानायनो टेस्टि जाना लानानै खामानि मावबाय थासै nhưng mà cảm giác không người nè đó là thôi đây đây mình không được ta làm đi lâu rồi bắt giặc nó là nhỉ giặc mấy lứa bật đã mình cũng xay gì lotus bibar cái xay gì besor xay gì dosin nol lagi mungkin dulu lotus bibar saya dan langsing kemsi ada kita oke isi sandal kelihatan langsing saya dan langsing dah nasi yang jaga nada nalu apa lah labit siya. Finally logoफोर सायखांबाय आङो बिबारखौ लटास बिबार फार्स्ट टाइम जाना नायगोन दिनै फार्स्ट टाइम जाना नायगोन केजिनि माबायावसो सानालावसो नुयोमोन दिनै आंबो फार्स्ट टाइम जाना नायसै लटास बिबार दा ना सायना लानोसै आं लोमजानो ओंखारबायहाय लोगोफोर फुङाव निहिर जायै जायै मर्निं वाक थाङै थाङै ना सिंगियानो बुरजाथार आधा केजिनि बारासो जागोन आरो सायना लानोसै आं संख्रि होना बुथारग्रोना लानि
जाबाय नालाय बाब्राबबाय नाखौ सायना लाबाय थानोसै लोगोफोर आं नाखौ सायखांबाय नाबो सायखांबाय मैगंखौबो सुखांबाय ओमफ्राय बेसरखौबो आङो सुना लाखाबाय बेसर सायनायफोरखौ आं देखायबाय थानो हासै लोगोफोर टाइमाबो एसे सर्ट जाबाय नालाय ओंखायनो आं मैगंफ्रा रेडि जाजोब्बाय लोगोफोर नायनानै लादो लोगोफोरनि आंना बेयो ना सिंगि बेसर ओमफ्राय नैथिंजाय दिनैनि रेसिपिया नैबेनो आरो फार्स्ट टाइम रेसिपि बेयो फार्स्ट टाइम रेसिपि जागोन आं दा संबाय थानोसै लोगोफोर आङो गेसखौ अन खालामना लानोसै आं दा थावखौ होनानै लाग्रोसै आरो ना थावखौ बारा बुरजा जि बुरजासो थांबावबाय मबाइलावसो सबखौनो एसे एसे नुयोना लोगोफोर रियेलाव खिन्थु बुरजायानो थावा जि बुरजा जाबाय बांद्रायबाथाय फेग्लेग्ले जानो नागिरो माने फिस्ला जानो नागिरो अबेबा मैगंफोराव माने मैद्रु मैगङावबो बांद्राय थाव होबाथाय फिस्ला जायो आं जेबो बारा मस्ला मस्लि होआ बेयाव एसे सिम्पोलसो संगोन आङो सामब्राम गुफुर बानलु ओमफ्राय हाइजेंल' देना होगोन आं बेयाव साराया दुंबाय लोगोफोर गेसा जाबाय नाखौ होना लानोसै मबाइलाव नाखौ एसेल' नुखादों खिन्थु बे नाया आधा किल'नि बारा बेयाव हालदै दसे खोबना होबाय आङो मबाइल हमनायाव हारसिं नालाय खस्थ' जायो लोगोफोर गावनो हमनो गावनो बानायो नालाय खस्थ' जायो आरो ना मबाइलाव एसे मावो खालामनो नांगौ फ्राय सेम एवबाथाय एसे रस ओंखारा लोगोफोर ओंखायनो आधाल' एवनांगौ आरो मा होनो बिदिखौ आधा खावनो ना आधा खरसा मा होनोथाय लोगोफ्रा कमेन्टआव खिन्थाहरलाय दा नाया जाबाय रेडि होनोसै लानोसै लोगोफोर थावा दुंबाय मैगं संबाय बेखौ जानायनानै नायनोसै गोथाव होनदों माथो मानसिफोरा नोंसोरबो जानायनानै नाय लोगोफोर संनानै आं दा टेस्टखौ खोन्थागोन गोथाव नंमारगौ ना नंमारा लोगोफोर बिदिबा आं संबाय थायो नि कन्डिसना माबायदि जादों नायनोसै लोगोफोर वाव
जि मोजां रेबखायो लोगोफोर खनसे खोबगासेयावनो ओरैबायदि मोजां रेबखायो माने दिनै फार्स्ट टाइम बानायनानै नायथारसै आरोना लोगोफोर सोमना दोनबावसै ओमफ्राय बेसर रुनोसै आरोना आङो नाजों बेसरजों रुगोन नाखौथ' एवथ्रमखांखाबाय बेसरखौ रुनोसै आरो दै एसे होना लाबाय आं ओंख्रिखौ नायनोसै लोगोफोर माबायदि जानानै दङ मोजां मोजां रेबखाबाय लोगोफोर ओमफ्राय दा इयाव आङो बानलु हाइजें सामब्राम गुफुर होनोसै बिराद मोजां जाबाय लोगोफोर दायो आं बेयाव ना होनोसै र' लोगोफोर आं दा ना होनोसै बिदिनो बेसरजों ना जाबाय बांद्राय मोनब्रेबा गोथाव जाया दुन्दिया दायनोसै गारना होनोसै र' बिदि जाबाय नै लोगोफोरा ओरैबायदि टेस्टि जादों माने बुथुमना दोनथ'नोसै आं बे माबायदि जाखोनांगौ वाव ओरैबायदि मोजां जाबाय नै गोदौगासिनो माने जबहोनानै एसे एसेल' टेप टेप खालामो माने रोसिखौ एसेल' खालामो दायो ओंख्रिया मोनबाय आं दुन्दियाबो होनानै लाबाय गोथाव जामारदो लोगोफोर ओरैबायदि टेस्टि जादों माने ना गोथांजों नालाय ना होबाथ' सबबो गोथाव जाखायो होनबाबो बेयो बिराद मोनसे बोरैबा मोनसे गोथाव जादों आरो ना लोगोफोर सोरबा जाफेराखैबा संनानै जानाय नाय लोगोफोर ओरैनो फुजिया गोथाव होननानै बुङाखैना फुजिया ओंखायनो संनानै जानायनानै खिन्थादोंमोन गोथाव होननानै स' गोथाव मार लोगोफोर बिराद टेस्टि दा ओंख्रिया मोनबाय लोगोफोर स' लोगोफोर आंना ओंखाम ओंख्रिया जाजोब्बाय ओमफ्राय रेडि खालामबायानो नै आं जानोसै आरोना ओंखाम लाबाय ओमफ्राय इथिंजाय दहायनि ओंख्रिया ना सिंगिजों बेयो लटास बिबार ओमफ्राय बेयो बेसर मैद्रु ना सिंगिजों बेसर ओमफ्राय बेयो दुन्दिया बाथोन लोगोफोर बिदिबा आं जाबाय थानोसै लोगोफोर आं दा बिदिब्ला जाबाय थानोसै लोगोफोर बिमा फिसा सानैल'सै मालाय थांजोब्बाय मोजांजोल'सै ना मा ना सानैल'सै ओंखाम जाबाय थानोसै जोङो लोगोफोर बिदिब्ला जोङो ओंखामखौ जाबाय थानोसै फिसाज्लाजों बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअनि बागै बाय बाय लोगोफोर लाभ इउ